हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'ज इनफो यूट्यूब चेनेलाव बार्थ सार्टिफिकेट जों माबोरै मोननो हागोन मानोना सिस्टेमा चेन्ज जाबाय दा गोबां गोदाननिफ्राय गोरा खालामगासिनो दङ आरो बार्थ सार्टिफिकेट जोंनो मानो नांगौ बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों जेरै आसाम पुलिस एडिआरइ एग्जामाव जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन नोंथांमोना जुदि एडमिटआ माबाफोर जुदि मिस्टेक दङब्ला बार्थ सार्टिफिकेटआ गोबांथार हेल्प खालामगोन आरो लोगोसे पिआरसिनि सोलाय नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट थायोबा गोबांथार जायगायाव नोंथांमोना एक्सेप्ट जागोन मानोना नोंथांमोननि थागिबि फोरमान बिलाइ दा बेनो जाबाय बार्थ सार्टिफिकेट दा जोङो बार्थ सार्टिफिकेट सेबा सेतुनिफ्राय डाइरेक्ट मोननो हाला नाथाय मोनसेल' अपसन मोनगोन बेनो जाबाय फार्मेसन जुदि फार्मेसन लायोबासो नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट मोननो हागोन अफिसनिफ्राय एबा हस्पिटालनिफ्राय दा बेखौ जों माबोरै खालामनांगौ आरो फार्मेसन लेटारा बोरै माबादि जों बेखौ नोंथांमोननो लाना फैदों बेखायनो बड'ज इनफो यूट्यूब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला जेब्लायबो बेफोरबायदि आपडेट मोननो हागोन प्लास आसाम पुलिस जा एडिआरइ जा बा इन्डियान आर्मि जा बा गुबुन गुबुन सरकारि लन स्किम जा नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा जों बे खामानिखौ मावनोब्ला जों फार्स्टआव फैनांगोन सेबा सेतुआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना सिगांनिफ्रायनो मोनबाय थाखादों जे गासैबो अनलाइन जागासिनो दङ लासै लासै अफलाइना सोलिनाय नंला नाथाय दासान्दि सोलिथ'गोन सिगांनि बार्थ सार्टिफिकेट कास्टआ सोलिथ'गोन दा जों एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मोनग्रोबाय 15 आगस्टआ लास्ट डेटनो बेनि उनाव जायफ्रा खालामा इनएक्टिभ जागोन एबा इनभेलिड जागोन बाथ्रा जाबाय 2 जानुवारिनि सिगां जायफ्रा नोंथांमोना रेजिस्टार खालामदोंमोन फिन खनसेबाव रेजिस्टार नांथारगोन नङाबा जानाय नङा स' बेनिफ्राय हमना ला 1 जानुवारिनि सिगां खालामदों आरो हमना ला बेनिफ्राय 3, 4, 5 जानुवारिनि उनाव खालामबाय नोंथांमोना अब्लाथाय मा जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया आरो बाथ्राया दा बेनो गुबै बाथ्राया 2 जानुवारिनि सिगां खालामदोंबा खालामनांगोन जुदि उनाव खालामदोंबा खालामनाङा दा जोंहा बार्थ सार्टिफिकेट बोरै खालामनांगौ जों लगिनआव क्लिक खालामनानै फिन खनसेबाव लगिनआव क्लिक खालामबावदों नोंथांमोना दा बेयाव मोनसे दं अपसन पिएफसि दङ बेयाव खालामहोनोबो हायो गोसो दङबा नोंथांमोना डिसि अफिसाव थांनानै बाट बेखौ जोंनो नाङा डाइरेक्ट जों लगिनआव खालामबाय दा लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गावनो इन्डिभिजुवेलि एबा हारसिंनो खालामनो हायो दा बेखायनो जोंनो आइडि नांगौ आइडिखौ बेयाव होदो बेनिफ्राय नोंथांमोना साइन इन खालामबानो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव डासबर्डआव थांगोन आरो जों एप्लाइ खालामनो हायो जुदि आइडि गैयाबा निउ इउजार दङ नोंथांमोना खालामना लानो हागोन बिनि सायाव भिडिअ दंखायो दा जोङो लगइन खालामसै अके आइडि होनानै जोङो लगइन खालामसै स' दानिया आंनिया आइडि दंखायो आरो आइडि थानायखाय आं लगइन खालामबाय बिनिफ्राय बार्थ सार्टिफिकेटआव जों डाइरेक्ट फैबाय बार्थ जोंहा रेजिस्टार थाखायो दा बेयाव जोङो फार्मेसन लेटारखौ जों बेयाव डाइरेक्ट मोननो हागोन डिलिभार जाखायो स' नोंथांमोना मोननो हादों 3 नाम्बाराव नायोब्ला बेयाव माने सेबा सेतुआव जेब्ला एप्लाइ खालामगोन डाइरेक्ट डिलिभार जाखागोन बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन फार्मेसन लेटारखौ डाइरेक्ट बेयाव हरखायो अके स' बेनिफ्रायनो नोंथांमोना डाउनलड सार्टिफिकेटआव थुनाय लोगो लोगो डाउनलड सार्टिफिकेटआव जों मोननो हागोन आरो दा बेनो जाबाय जोंहा अरिजिनेल नङा बे जाबाय मोनसे फार्मेसन लेटारसो नोंथांमोना सेबा सेतुआव फार्स्टआव फार्मेसन लाग्रोनांगौ देन बेनिफ्रायसो जोंहा हस्पिटालाव हैनानै नोंथांमोना अरिजिनेल बार्थ सार्टिफिकेट मोननो हागोन दा माबादि जायो जों दानिया बेखौ नायसै बेनो जाबाय बार्थ जोंहा माखासे फार्मेसन लेटार दा बे फार्मेसनखौ नोंथांमोना डिसि अफिसनिफ्राय मोननो हागोन बेनो जाबाय नोंथांमोना अनलाइन खालामबा सेबा सेतुआव दा बेनो जाबाय नै फार्मेसन फर डिले बार्थ जोंहा रेजिस्ट्रेसन दङ स' बेखौ मोनबासो जोङो हस्पिटालाव हैनो हागोन बेनिफ्रायसो नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेटखौ मोननो हागोन आरो सानसे साननैनि गेजेरावनो बेखौ फार्मेसन मोननाय लोगो लोगो नोंथांमोना हस्पिटालनिफ्राय मोननो हायो दा जों बेखौ मोनबाय नै दा बेखायनो बेयाव गासैबो नोंथांमोना पिएचसि जा एबा नोंथांमोना जेरावनोखि जयेन्ट डाइरेक्टर थायो स' बेवहाय नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट हैबानो जाबाय नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव बेनिफ्राय लाना फैनो हागोन आरो नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेटखौ गुबुन गुबुन खामानियाव इउज खालामनो हागोन जेरै लन जा स्किम जा बा नोंथांमोना साख्रि जा गासैबो खामानियाव जोबोर माने हेल्पफुल जागोन दा बेनो नोंथांमोना फार्मेसन लेटारखौ मोनबाय बेखौ हैनांगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्राबाव फार्मेसन लेटारजों नोंथांमोननि आधार कार्ड भटार कार्ड जि आइडि दङ बेखौ होफानांगोन प्लास मोनसे फर्म दङ बे फर्मखौ नोंथांमोना देखायगासिनो दङ जाहाथे बेखौ होबासो नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट जायो आरो एक्सेप्ट जानानै बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना मोननो हागोन दा बेनो जाबाय फर्मेटआ बेनो बे मोनसे फर्माव नोंथांमोना फिलआप खालामनानै बेखौबो साबमिट खालामफानांगोन जेरै फार्स्टआव हमना ला नोंथांमोननि फर्म नाम्बार 1 थाबाय जायखिजाया नोंथांमोना दखानफ्राव फर्म नाम्बार 1 बार्थ सार्टिफिकेट होननानै बिबान जाबाय अब्लानो बे फर्मेटखौ मोनगोन आरो लोगोसे बेयाव फिलआप खालामनानै गासैखौबो नोंथांमोना होफानांगोन साइन होनांगोन डिटेल्सखौ सोनांगोन प्लास नोंथांमोननि आइडि प्रुफ नोंथांमोना गार्जेननिखौ होनांगोन होमबानो एबा गावनिखौ होनांगोन होमबानो बार्थ सार्टिफिकेट नोंथांमोना हस्पिटालनिफ्राय मोननो हागोन दा बे बार्थ सार्टिफिकेटआ गोबांथार हेल्पफुल जागोन पिआरसिनि सोलाय प्लास नोंथांमोननि माखासे गुबुन गुबुन खामानियाव जोबोर हेल्पफुल जागोन स' बेखायनो लासै लासै खालामना ला दासिम जुदि खालामाखैबा सेबा सेतुनिफ्राय खालामना ला जोबोर गोरानिफ्राय गोरा जागासिनो प्लास कास्ट सार्टिफिकेटआबो दानिया डाइरेक्ट मोनला रेकमेन्डेसन जाबाय
दा सिगांनि अफलाइन बायदि जेराव जोंहा ट्राइबेल संघनि मोनसे अफिस थायोमोन बेयाव नोंथांमोना रेकमेन्डेसन बेहाय मोनसे सार्टिफिकेट मोनो होनना गोबां खोथा होनगासिनो दङ दा बेयाव थांनानै नोंथांमोना लाबोनांगोन फिन खनसेबाव बेनिफ्रायसो फाइनाल साबमिट खालामनाय प्रसेसआव थांनांगोन दा बेनि सायाव नेक्स्ट डिटेल्स भिडिअ फैगोन आं डिटेल्सखौ नोंथांमोना लाबोगासिनो दङ दा जायखिजाया नोंथांमोना मोनथिबाय बार्थ सार्टिफिकेटआवबो नोंथांमोना पारमिसन लानांसिगोन आरो होमबासो नोंथांमोना हस्पिटालाव हैनो हागोन आरो एप्रुभ जानानै सार्टिफिकेट मोननो हागोन दा नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन नोंथांमोननि कास्ट सार्टिफिकेट प्लास नोंथांमोननि बार्थ एप्लाइ खालामनाय प्रसेस